बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बाक्सा जिल्लायाव दुंहाव थासारि। बाक्सा जिल्लानि सुबनकाटा माग मेलायाव जुवा गेलेनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। एबसुनि मावथिफोरा होस्रांदों उदां जुवानि आड्डाफोरखौ। माग मेलायाव सोलिनाय जुवानि आड्डाफोरखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। एबसुनि मावथिफोरा जुवा गेलेनाय थावनियाव थांनानै जुवानि मुवा बेसादफोरखौ अर सावनानै होयो। मख'नो गोनांदि पुलिसनि सिरि बिफाव लानायखौ एबसुआ रागा जोंदों। गुवाहाटीयाव सासे फालांगिरिखौ गावथारनाय जाथायनि साथाम दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। मख'नो गोनांदि थांनाय समबार हराव गुवाहाटी सात्रिबारि ओनसोलनि 40 बोसोर बैसोनि फालांगिरि आपतेश कुमार यादवखौ गावनि न'नि खाथियावनो बाइकजों फैनाय दुथांफोरा गुलि गावनानै जायगानिफ्राय खारखोमालाङो। फालांगिरि आपतेशखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बिथांनि जिउ गोमायो। बे जाथायजों लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिफोरखौ मैया खारुपेटिया पुलिसा हमनो हायो। हमनो हानाय साथाम दायनिगिरिफोरखौ आब्बास आली, इस्माइल आली आरो आकाश आली होनना सिनायथिनाय जादों। बिसोर साथामखौ हमनानै पल्टन बाजार पुलिस थानायाव लाबोनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला फालांगिरिखौ गावथारनो बाहायनाय बाइकआ आब्बास आलीनि। बुंथिनो गोनांदि गावथारजानाय फालांगिरि आपतेश कुमार यादवनि गुबै न'आ बिहाराव। थांनाय बोसोराव आपतेश कुमार यादवनि बिदाखौ गिथाव बाथावै न'आवनो बुथारलाङो। बे जाथायनि उनाव आपतेशनि नखरा थांनाय 6 दान सिगां गुवाहाटी सात्रिबारिनि गपाल मेनसनाव थाफैयो। बावैसो सान सिगां गुवाहाटी नलपारानि बर'फोरनि न'खौ हाग्रा बिफाना सिफायना होनायनि उनाव फिन गुवाहाटीयाव बर'फोरनि हाखौ दखल खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। गुवाहाटीनि गरसकआव थानाय बेदकुसियाव हा माफियानि उदखार। हा माफियाया बर'फोरखौ गाग्लोबो। बर'फोरनि हाखौ हा माफिया निर्मल शर्माया दखल खालामनो नाजायो। सानफ्रोमबो हा माफिया निर्मल शर्माया बर'फोरखौ गाग्लोबो। बुंथिनो गोनांदि बे हाया मेस फरायसा आफाद, उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल ट्रास्ट आरो बर' आइजो आफादनि मुङाव दं। नाथाय बे जाथायनि उनावबो गरसक पुलिसा हा माफिया निर्मल शर्मानि पकेटाव, जायनि थाखाय निर्मल शर्माया फिसिना दोननाय दुथांफोरा बर'फोरनि सायाव गाग्लोबनायखौ नुवा गरसक पुलिसा। बर' आइजोआ फोरमायनाय बादिब्ला निर्मल शर्मानि फिसिनाय दुथांफोरा फैनानै बर'फोरनि हाखौ दखल खालामनो नाजाबाय थायो। सानफ्रोमबो फैनानै गाग्लोबो। गिदिर गिदिर सिखा दाबा लाना फैनानै बर' आइजोफोरखौ होसोयो होनना, लोगोसे बर'फोरनि हायाव हा गारफैनानै न' लुनो थाग थियारि खालामगासिनो होननानै। दुखुनांथाव बाथ्रा दि पुलिसनो खौरां होनायनि उनावबो पुलिसा बर'फोरनि खाथियाव फैयालासे निर्मल शर्मानि फिसिनाय दुथांफोरनि खाथियावसो थाङो होनना। आसाम टक्सनि खौरांगिरि सन्जय रायखौ NLFBनि मुं लाना बुथारनो हुमखि होनायखौ बर'नि NLFB आफाद होनना गोबाङानो सानदों जानो हागौ। नाथाय NLFBनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा खौरांगिरि सन्जय रायखौ बुथारनो हुमखि होनायाव NLFBआ जेबो लोब्बा गैया होनना दिनै गावनो खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो। बे हुमखिखौ NLFB नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बरोलेण्डनिफ्राय हरनाय जायाखै। NLFB नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बेंगलियासो हरदों जानांगौ होनना। लोगोसे NLFBनि जानानै गुबुन रावबो सुबुङा बेबायदि हुमखिखौ दाहोथों, मानोना NLFBआ दा गोजोन थासारियाव दङ। बे गोजोन थासारिखौ रावबो गुबुंले दा खालामथों होनना खावलायो NLFBनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बिसिखौ बुथारनो मोनैनि न'नि गासैखौबो बुफाय बुसि लाइ लथर खालामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं बाजुगावनि थागिबि बर'न प्रधानआ गावनि बिसिखौ बुथारनो मोनैनि थाखाय गोरबोआव थानाय बोरमा बिमाखौ सेरख'नानै बिमाजों लोगोसे मानै बोरमा फिसाखौ बुथारो। बर'न प्रधानआ गावनि न'नि माइरं, जि जोम गासैखौबो बुफाय बुसि लाइ लथर खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।